बेलस्रि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बोसोरसालिया जथुमा बेजों सोमोन्दो लाखिनानै जे सोलोंथाइनि मोनसे सावरायनाय हाबाफारि बेयाव बाहागो लानानै आं खोब गोजोननाय मोन्दों आरो बेबायदि मोजां मोनसे हाबाफारि लानायनि थाखाय दख'रा आफादखौ आं साबायखर बावदों। आसा खालामदों दिनैनि बे हाबाफारियाव फैनाय साफ्रोमबो फरायसुला फरायसुलि बिथांमोना गावबा गावनि जिउआव जाफुंसार जानायजों लोगोसे नैबे हालामखौ बा नैबे ओनसोलखौ जाहाथे बिमा बिफाजों लोगोसे फोरोंगिरिनि आरो ओनसोलनि मोनसे नाम लाखिगोन बेखौ मिजिंथिदों आरो बेयाव गोबां फरायसाफ्रा बाहागो लादों। बेनि थाखाय दख'रा आफादनिसिम आं साबायखर बावो। फरायसाफोरा इयुनाव जि जाफुंसार जानो थाखाय माबायदि फरायनाया गोनां होननानै फरायसाफोरखौ आं गुबुन गुबुन मिथिंफोरावबो खावलायदों। जों जाफुंसार जानांगौनि थाखाय बयबो सिमाङा जोंहा थानांगोन आरो थांखिया थानांगोन। नाथाय सिमां आरो थांखि थाब्लाल' जाया, बेयाव सौहैनांगौनि थाखाय जोंहा सानफ्रोमबो मोजां खामानि मावनाया बिराद इम्परटेन्ट। बेखायनो गासैबो फरायसाफोरखौ सानसेबो गेप गैयाजासे कनसेन्ट्रेट होनानै मोजाङै फरायनो थाखाय आं खावलायो। बेलस्रि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बोसोरसालिया जथुमा बेजों सोमोन्दो लाखिनानै जे सोलोंथाइनि मोनसे सावरायनाय हाबाफारि बेयाव बाहागो लानानै आं खोब गोजोननाय मोन्दों आरो बेबायदि मोजां मोनसे हाबाफारि लानायनि थाखाय दख'रा आफादखौ आं साबायखर बावदों। आसा खालामदों दिनैनि बे हाबाफारियाव फैनाय साफ्रोमबो फरायसुला फरायसुलि बिथांमोना गावबा गावनि जिउआव जाफुंसार जानायजों लोगोसे नैबे हालामखौ बा नैबे ओनसोलखौ जाहाथे बिमा बिफाजों लोगोसे फोरोंगिरिनि आरो ओनसोलनि मोनसे नाम लाखिगोन बेखौ मिजिंथिदों आरो बेयाव गोबां फरायसाफ्रा बाहागो लादों। बेनि थाखाय दख'रा आफादनिसिम आं साबायखर बावो। फरायसाफोरा इयुनाव जि जाफुंसार जानो थाखाय माबायदि फरायनाया गोनां होननानै फरायसाफोरखौ आं गुबुन गुबुन मिथिंफोरावबो खावलायदों। जों जाफुंसार जानांगौनि थाखाय बयबो सिमाङा जोंहा थानांगोन आरो थांखिया थानांगोन। नाथाय सिमां आरो थांखि थाब्लाल' जाया, बेयाव सौहैनांगौनि थाखाय जोंहा सानफ्रोमबो मोजां खामानि मावनाया बिराद इम्परटेन्ट। बेखायनो गासैबो फरायसाफोरखौ सानसेबो गेप गैयाजासे कनसेन्ट्रेट होनानै मोजाङै फरायनो थाखाय आं खावलायो।